जानायनि आयजन अमा हांसो नै अमा हांसो मेगि दासो रेस्ट गासिबो संखां खावखाव होबाय अमाखौ गब मा जादों बबेया एवन एस जाराव माबायदि टेस्टआ हारा जादों ओमफ्राय ओरैथिं खावसे हेल' एभ्रिवान स' लोगोफोर दिनै 9th of July ओमफ्राय बोराइनि बार्थडे ओंखायनो जों ज' फेमिलि सेलिब्रेट खालामनो फैबाय नै जि बुरजा दिनै गोबावनि उनाव फेमिलि ज'नो गथ' गथाय बिहाव बिखुनजो हनै मिस्टारा बार्थडे बया हनै ओमफ्राय नै जोंहा बाबु ओमफ्राय ओइथिं नानि सानै नोंसोर मा बेदर सुदों Jack! Jack baby! जा खुसि बार्थडे बयानो ओइ ओमफ्राय नै बेदरखौ सुबाय एकदम आरो ना सुगासिनो दं नै दाउआ ओइ बोरो ना सुग्राफ्रा तथा ना सुग्राखौ बिसोर ना सुनायखौ लादों ना सुदों नै नानि मोना हांसो बेदर संना लाबोखाबाय ना सुगासिनो अमा बेदर आरो लकेल चिकेन ओरैनो फेमिलि ज' फट' लागासिनो आरो लकेल दाउबो दङ नै अस्कारबो बार्थडे बया जादों बुखुबाय ओइले दं बुखुबाय लाबोखाबायथ' हा आं बोथोराबो जि मोजां एसे सान्दुं एसे साया भिउआ नै बयबो बेस्थ' दायो खामानि मावनानै जायफोरा फैदों गावबागाव बेस्थ' अस्कार बेबी हाय से हाय हाई फाइव बेबी यस Almost ready नै अमाखौ जानबाय बयल जागोन ओमफ्राय नै बेयावबो ना नै बेयाव दाउ लकेल दाउ रेडि जाजेनबाय संनाया बाल्थिङावसो लाबोखादों नै ओमफ्राय हांसो बेदरबो दङ हांसो बेदरा नै हटकेसआव रानथों एसे माबाथों र' दैया गावनि दैया एसे ओंखारथों रेडि अमा ना पंकज लकेल चिकेन हांसो बेदर संना लाबोखाबाय ओमफ्राय नै फेमिलि ज' मजा मामि हाय आयै ओरै नै आनारसबो दङ ओरै बाबाया Hey, Nick baby, hi. Jack, Zarulin, Rina Hot. Video. Labai. Dek, kasih begitu say hi Jab. Bye. Bye, hi. Bye. Dek, River. Baby. Hi.
Wow, này posta. Oscar, Olivia. Cha nó hay hơn. Ồ. Đi ra nào hot. Hello guys. Hello guys. Nura babu tu ki video nu dah. Đây lại Wah, ayo mereka suka dah. Ayo lah, đây đâu rồi, đây đó. Suka dah, thanda gorong pui dah. Suka dah, hai dah jauh pui dah. Juga deh. Dah. जानायनि आयजन अमा हांसो नै अमा हांसो मेगि दासो रेस्ट गासिबो संखां खावखाव उस होबाय अमाखौ गब मा जादों Buhiya? Ewan. देश Ewan. जादाव माबायदि टेस्टआ हारा जादों Kecam. ओमफ्राय ओरैथिं खावसे दय राननायखौबो लानांगौमोन जाखांगुलायलायबाय माथो जाखांगौनानै दासो हाराखौबो लानो बिसोर अबाव थांखो ए नै दाउ फेन्दा अमा हांसो मेगि कल्ड ड्रिंक्स हो गया